फैलायबाय बिशालाव हाबबाय नै लोगोफोर बिशालावबो हाबना फैबाय जोङो दसे बेरायना फैबाय नै लोगोफोर जोंहा सानजौफुनि बोरमा बेदरथो जाखांनानै जिरायखांना दा रडआव थांनो नागिरदों बेरायनो ओरैनो हासबेन्ड आं ओमफ्राय फिसाला साथामबो दासो दसे जिरायबाय जाखां लोंखां ओमफ्राय दा थांनो नागिरदों आरो अ नै बाबुला फैफादो जोंखौ गोदान गाननाय नुदोंना बियो खिथुउनो जाफाबाय थाबाय आरो नै गेट जिङाव दसे रडआव बेरायना फैनोसै आरो बोजोबोथ' ओरैनो गोजान जायगा थांनो मोना गुवाहाटि शिलं दिल्ली मुम्बाइ खाथियावनो थांनोसै ओरैनो थांना फैनोसै आरो हासबेन्ड फैनायावनो ओरैनोथ' बोजोबो थांनो मोनानो थांनायबो जाया तयारि जादों नै जोंनो थांफानो थांनोसै नै बिसोरबो स्कुटि दानदों थांलांबाय थानोसै होमबा ओरैथ' लामा सामाखौ बुहुत भिडिअ आंनियाव नुगासिनो नोंसोरनो देखायलांबाय थाला ओमफ्राय दा मोनहैबाथाय रड मोनहैबा देखायसिगोन ना लोगोफोर थौदो बिदिब्ला जोंनो लोगोसे थांलांबाय थानोसै ना लोगोफोर लोगोफोर थांहोलांबायानो ससेल' नै जाबाय फोथारा माइ माइ हाबाय फोथार मोनलायदों सान्दुंआबो गोसा दासो बार नांनायखाय मोजां जाबाय थांलांबाय थानोसै होमबा लोगोफोर फैयै फैयै मोनफैलायबाय बिशालाव हाबबाय गथ' गोरलैनि इखौ नाय लंपेन्ट नायदो नै लंपेन्ट सेन्देल पसन्द जाबायना लंपेन्ट नै शु दं इयाव शु सोर नांगौ इदि स्टाइलनि गाननो ना नांगौ नै इदिया मायाव दंखो जुथा सेन्देल जायखिया स्टिलनि नै लाइखौ रिदि दोननाय मालाय दैखौ लायनो दं काप नै सोलाबाय लोगोफोर नेमकिन ओंखारबोना गिदिंबोबाय नै जोङो अमा बाजार साइड जानानै ओरै सौदुरि मार्केट जाना फैबाय भिरथार रबिबार दखानफोरा बन्द'बाबो ओमफ्राय ओरैनो फास्टा
फैनाय लामाथिं रड बारबोबाय दा थांगासिनो दं लामायाव खोमसि हर जालायबाय बिराद गारिखौ थांबाय फैगासिनो आरो लाइट गैया लामा लामा इजा सब लानजाय गोजा सैरानि एरिया जोंनावबो इयाव बाजार जायो मालायसिना भिर जायो जोंना आरो थांबावनांगौ बेसेबा गोजान दं बे लामाथिंजोंबो गारि फिसा फिसा खारो कार माल लांग्रा गारि माबा गेजेर गेजेर डाम्पार माबा ट्रेक्टर नै लामा भबानिपुर मोनहैगोन जाबो गारि खारगासिनो थायो आरो बाइकनिफ्राय फिलबिलिनिफ्राय कारनिफ्राय बिसोरनि लामाथिंनो थांगासिनो दङ दा खोमसि खोमसि फैयै फैयै मोनमारबाय नै जोंनि दलङा इथिंनो इ दलङा माने दैबाना साना जाबाथाय बेबाय थायो दै नै जेंलाखौ होदों खेनसे ओमफ्राय आरो खोफिनना होदों नै बे लामाखौ बायबाय थायो बियो थांलाय फैलाय बाब्लुआ बेस्रा गालांदोंमोन ना जोङो इयावनो दंबाय दङ नेनानै मारिदो बाब्लु नेना दंबाय दं नोङो नै फैबाय एबार द्राप पेकेटबो लाना फैबाय 5 केजि खेमसे फैनायावबो लाबोदोंमोन ओमफ्राय नै इखौ ओंख्रि एरि खोबना दोननाय डाइनिंआव ओमफ्राय नै इयाव सुग्रा ओमफ्राय नै इयाव जासि एरि गारबाय मोनसे मोनथाम नै बाल्थिंआ जाबाय जाबोर जुबुर गारना लाबोदो ओमफ्राय नै मोनसे ट्रे लाबोबाय ट्रेया बायबाय फिसाया मोननै गेदेरा दं ओमफ्राय नै भुजिया लाबोबाय जोंहा बिसालाव थांबाथाय बेफोरबायदि भुजिया लाबो ओमफ्राय नै फिसालाया जायनो बेखौ लाबोदो मोनसे बे मोनब्रै आलदा आलदा इयो बेलेग नैबो मोनसे मोनो ओमफ्राय पास्ता लाबोदो नै लोगोफोर ओमफ्राय आखाइ एरि हुगारनाय नै किटचेनाव माबा बे मैला जाबाथाय इयाव हुगारनाय आखाइबो हुगार जायोना बेखौ लाबोलायबाय आरो ओमफ्राय नै मोनसे खोनादो गल गल बुनिया बुजानो ओमफ्राय मुग दाल लाबोदो मुग दाल मोजां मोनजायो आंहा ओमफ्राय नै पेकेटनै आरो बिदिया ओमफ्राय नै कलम लाबोबाय पेन फिसालानि ओमफ्राय ससखौबो जाबाय थायोना ओरैनो सिंग्रा आरि जाबाथाय माबा माबि जाबाथाय जानो लुगैयो पास्ता ओमफ्राय नै स्पुन लाबोदो नै बेखौ फिसानाव फिसा गैयामोन गिदिर जा बेखौ लाबाय ओमफ्राय नै फिसालानि गस्ला ओमफ्राय लंपेन्ट लाबाय नै पास्तानि मोनसेल' ओमफ्राय नै प्लेट आइफोरदिया गैयामोन जोंहा माने आवगायनिफ्रायनो न' गाहायाव दं दसे ओमफ्राय आं ओरैनो बायनाय जाफेराखैमोन ओरैनो आं हारसिं दाथ' हारसिं जों नालाय ओमफ्राय नै बेफोरबायदि प्लेटआ गैयामोन आरो गंब्रै लाबोबाय बेखौ जाना खालि सब प्लास्टिकनि गोजा आरो बुस्थुफोरा खानसिबाबो ओरैबाबो ओमफ्राय स्टिलनि खानसि बारा गैबाङा ओमफ्राय गाहामाबो गैबाङा ओमफ्राय नै प्लेटखौ जाना प्लास्टिकनि प्लेट माखायाबो बाय बोरैबा गावब्राव गुबुन जाजोब्बायना गोबावसो जाबाय ओमफ्राय नै स्टिलनिखौ लाबोबाय फैनाय गंब्रै बेखिनियानो आरो फेननि बाजारा ओमफ्राय नै बल मोनसे लाबोदों जों बेनो नै लोगोफोर बिसालावबो हाबना फैबाय जोङो दसे बेरायना फैबाय मोनालायबाय फैनायावनो 4:30टासो थांनाय जादों नालाय बोजोंथ' थांनाय जाया ओरैनो इफोरनो आरो इफोरखौ लाबोबाय बेखौ लाबोबाय नै जानाय लोंनाय ओमफ्राय नै इफोर बुस्थु बेफोरनो बेखिनियानो आरो न'आव मोनफैबाय ओमफ्राय दसे
जिरायबाय नोंसोरनो आङो बेफोरखौ देखायबाय सेयार खालामबाय दिनैनि रडआव थांनाया बिनोमोन आरो जोंना जाहोना जोंथ' थांनायसै नालाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव गासैखौबो लोगो मोनलायगोन होनबा बाय बाय लोगोफोर